वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनथाम ओरैबायदि मोनसे बाथ्रा खिन्थानो आखायाव लादों जाय बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा मिथिया एबा फारसेथिं जाय बाथ्रानि थाखाय नोंथांमोनहा मालाबा जोबोद गेदेर खैफोदाव गोग्लैनो गोनां जानो हागौ। फैदो अब्ला जों गोबाव खालामाजासे बैफोर बाथ्राफोरखौ जों मिथिना लानि। से नाम्बार बाथ्रा। से नाम्बारा जाहैबाय जोङो बयबो मबाइल इउज खालामो। मबाइलनि गेजेरजों जों इउटिउब आरो जों गुगोल क्रोम बायदिसिनायाव जों गोबां सानस'हायै गोसोआव जेखि जाया जाखांफैया मानो बैफोर बाथ्राफोरखौ जों सार्च खालामनानै बिनि फिथाइ नागिरो एबा फिननाय नागिरो एबा रिजाल्टखौ जों नागिरो। दा बिनि सार्च खालामनायनि बिथिङावनो जों नाथाय माब्लाबा जों मोजां मोनो, माब्लाबा गाज्रिबो मोनो आरो माब्लाबा जों जेबो मोनाबो जानो हागौ। नाथाय बे बाथ्राया रोखा जायोदि बे गुगोलाव सार्च खालामनाय एबा इउटिउब, अदेबानि इउटिउबाव सार्च खालामनाय माने गुगोलाव सार्च खालामनाय, मानो होनबा गासैबो नेटवार्कआनो गुगोलजों सामलायजागासिनो दङ। बे हिसाबै दानिया आं मा बुंनो नागिरदोंमोन, गुगोलाव एबा इउटिउबाव जों मालाबा ओरैबायदि बाथ्रा सार्च खालामनानै जों नायनो हागौ जाय बाथ्राखौ नोंथाङा खननै खनथाम नायबाय थायोब्ला नोंथांनि जोबोद गिदिर खैफोद फैनो हागौ। अब्ला बै बाथ्रायानो जाहैबाय माबि, से नाम्बाराव जों टेररिस्ट एबा आतंकबादि, जायखौ जों उदखारिनि आखुथायखौ जों जेनेबा नोंथांमोना मिथिनो नाजायोब्ला एबा उदखारिनि हाबाखौ जों माब्रै खालामो जों बेखौ मिथिनो लुबैनानै जुदि नोंथांमोना इउटिउबाव एबा गुगोलाव सार्च खालामोब्ला, जुदि खेबसेनिफ्राय नोंथाङा खेबबासिम खालामोब्ला नोंथांनियाव जानो हागौ निस्सय माबा मोनसे खैफोद जाफैनो हागौ। बे जाहैबाय माबि, जेनेबा हमनानै ला मोनसे फिसा बिदिन्थि बादियै नोंथांमोना बमा उदखारिफोरा जेरैहाय बमा गेब्रु होयो, बे बमा गेब्रु होनायखौ नोंथांमोनहा जुदि मिथिनो लुबैनानै जुदि नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामगोन माबोरैहाय बमाखौ जों गेब्रु होनो हायो, माबोरैहाय जोङो सिलाइ गावनो हायो एबा माबोरै जों बमा बानायखोमानो हायो, बेफोरबायदि नोंथांमोना माब्लाबाफोर सार्च खालामोब्ला खेबसेनिफ्राय बार सार्च खालामोबा हयथ' नोंथांखौ गुगोला आखायाव लागोन आरो गुगोलनि दारैनो नोंथांमोना मालाबा मोनसे खैफोद जाफैनो हागौ। अब्ला बे मोनसे थांबाय लोगोफोर, नोंथांमोना जेखि उदखारिनि थांखिजों माबा मोनसे उदखारिनि हाबानि जानाखि खामानिफोर मावनायनि लामा बेफोरखौ नोंथांमोना सार्च खालामोबा बेयाव नोंथांमोना खैफोद जाफैनो हागौ। दानिया नैथि आरो थामथि मोननै दंबावो। नैथिनि उनाव थामथिया जोबोर गोनां। नैथिखौ आं खिन्थानो आखायाव लादों। नैथिखौ जों बयबो मिथिगौ माबे जों गुगोलाव मोनो, नाथाय नैथिया जाहैबाय इउटिउबनि थाखाय आं नोंथांमोनखौ बुंनो आखायाव लादों। इउटिउबाव नोंथांमोनहा जेब्लाबो ब्लु फिल्म सार्च खालामो जानो हागौ, नाथाय इउटिउबाव बेयो 100% गोरोन्थिदि इउटिउबाव मालाबाबो ब्लु फिल्म मोननाय जाया। बेनिखायनो नोंथांमोनखौ फोरमायनानै होनाय जादों दि नोंथांमोना इउटिउबाव जुदि इउटिउबनि गेजेरजोंनो ब्लु फिल्म नायनो गोसो जानानै नोंथांमोना ब्लु फिल्म जुदि सार्च खालामबाय थायोब्ला, बार सार्च खालामबाय थायोब्ला नोंथांनि गुगोल इउटिउब एकाउन्टआ माब्लाबा रिजेक्टबो जानो हागौ आरो नोंथाङा चेनेल दंब्ला चेनेला मनिटाइजनिफ्राय डिमनिटाइज जाफिननो चान्स एबा खाबु दङ। दानिया थामथि एबा जोबथारनाया जाहैबाय जोबोरैनो गोनां। बे जाहैबाय जोङो इउटिउबाव गोबांथार बिथिंखौनो जोङो सार्च खालामनानै नायो। बुंनो थाङोब्ला इउटिउबा फारसेथिंजाय जोबोद मोजां आरो फारसेथिं जोबोद गाज्रिबो। इउटिउबाव जोङो माबाफोर मोनसे हाबा मावनो लानायनि सिगां माबोरै खालामो, माबा मोनसे बेसाद बानायनो थाखाय जों माबादि बेसादा माबोरै बाहायनांगौ जायो, बाव मा गुन दं, मा गैया, जों एभ्रिथिं वर्ल्डआव जेसेबांनाखि मेटेरियेल थिंसफोर दङ, जेसेबांनाखि साबजेक्टफोर दङ, बेफोरनि सायाव नोंथांमोना सार्च खालामनानै नायोब्लानो बिनि निस्सय माबा मोनसे फिथाइखौ जों मोनखागोन। माबा मोनसे दट थुयोब्लाबो बिनि एन्सार फैनो ओंखारबाय आथिखालाव इउटिउबाव। बेनिखायनो जोङो गावनि थाखानाय मेलेमखौ फ्राय खस्थ' खालामनानै बाहायालाबा एबा गोथौयै सिन्था खालामालाबा जों मा खालामनो आखायाव लायो, इउटिउबाव मबाइलाव टाइप खालामनायनि गेजेरजोंनो फिननायखौ मोननो लुबैयो। दा बे जाहैबाय जोबोद गोरोन्थि। बिनि सिगां नोंथांमोना गावनि थाखानाय मेलेमावनो मोजाङै सिन्था धारा खालामनानै साननाय हयै खालामनानै माखासे खामानिखौ मावनो हायो। दा बिनि आं बुंनो आखायाव लानाया जाहैबाय
जोङो लोमजायो साजायो एबा देहायाव माबाफोर खैफोद जायोब्ला मा खालामो खाथियाव थानाय डक्टर एबा सोरबा सासे गुनि मिथिखानाय मानसिफोरनिफ्राय जों सुलु लायालाब्ला थोंजोङै माब्लाबा जोङो इउटिउबाव सार्च खालामनानै नागिरफ्लांनो हागौ जे नैबे बेरामनि थाखाय माबे मुलिया जोंनो गोनां एबा नैबे बेरामनि थाखाय जोङो हम रेमेडिस एबा न'आवनो गावनो माबोरैहाय माबा मोनसे फोसाबनायनि राहा लामा मोनो नामा एबा माबे बिफां एबा माबे बेसादफोरा बे बेरामनि थाखाय जोबोद गाहाम एबा बाहायजाथाव बिदि होननानै नोंथांमोना जुदि सार्च खालामनानै नायोब्ला निस्सय माबा मोनसेखौ मोनखागोन। नाथाय बेसो जाहैदों दि बैफोर इउटिउबाव मोननाय भिडिअ फोरमायनाय गासैबो बैफोर बेसादफोरा 100% एबा 90%आनो फेक एबा गोरोन्थि। मानो होनब्ला इउटिउबखौ बैसोर बिथांमोना मा खालामनानै आखायाव लादों रां खामायनो गावबागाव माबोरैहाय रां खामायनो हागोन माबे साबजेक्टखौ जों बे सायख'नानै लायोबा माबे साबजेक्टनि सायाव जों सावरायोब्ला फलोवार्स एबा नायगिरिफोरा नायगोन आरो गावनि सायाव भिडिअनि सायाव बिथाङा रां खामायगोन बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना बैफोरबादि भिडिअखौ बानायो। दानिया बैफोरबादि भिडिअ फोरमायनाय रावफोरा नाथाय मोगथाङाव सैथो नंजोबा एबा 90% सैथो नङा 90%आनो गोरोन्थि जायो। बेनिखायनो बैफोर बिथांमोननि फोरमायनाय बादि जों खालामोब्ला बिथांमोननि फिथाइखौ जों मोना। गुबुनफोरनि गुबुन आयदाफोराव जुदा नाथाय नैबे मेडिकेल सेक्सनाव रियेल डक्टरनि अनगायै गुबुन नों आं इउटिउबारफोरा फोरमायनाय बेफोरबायदि भिडिअनि सायाव नोंथांमोना फोथायनो नाङा। जुदि फोथायोब्ला दिनै जायाखै गाबोन समफोर नेक्स्ट मालाबा नोंथांमोना निस्सय जोबोद गिदिर एक्सिडेन्ट एबा खैफोदाव गोग्लैगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जादों बैफोरबादि सिन्थाधारा एबा बैफोरबादि साननायनिफ्राय नोंथांमोना जुदि गोजानाव थायोब्ला निस्सय राहा मोनगोन। फैदो अब्ला लोगोफोर बेखिनि नोंथांमोना मोनथाम बाथ्रा आंनिफ्राय फोरमायनानै मोननायाव माबाफोर मोजां मोनदोंबा लादो गाज्रि मोनदोंब्ला गारदो। भिडिअनि सायाव मोजां मोननाय थादोंबा नोंथांमोना लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे नोंथाङा गोदानै चेनेलाव आंनियाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। बेनि आंनि गोजोननाय एसेनोसै गोजोन्थों।